खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। तामिलनाडुनि सलीम डिस्ट्रिक्टआव मोनसे खोनाफेरि जाथाय जादों। सासे 74 बोसोर बैसोनि बोरायखौ गोथै दोनग्रा मोनसे फ्रिजार सिंनिफ्राय गोथाङैनो बख'फिननो हादों। 74 बोसोरनि बाला सुब्रमण्य कुमार मुंनि सासे बैसो जानाय बोरायखौ जाय गोलाव समनिफ्रायनो गोब्राब लोमजानानै दंमोन। बे बैसो जानाय बोरायखौ न'खरनि मानसिफोरा थैजानो लुबैनानै गोथै दोनग्रा गंसे फ्रिजारखौ दखाननिफ्राय भारा लाबोनानै बोरायखौ फ्रिजार सिङाव हरसे सोनानै दोनदोंमोन। उनाव अखानायै दखाननि मानसिया फ्रिजारखौ लांनो फैनायाव बैसो जानाय बोरायखौ हां लानो थाखाय मदद बिहरनाय नुनानै दखाननि मानसिया बैसो जानाय बोरायखौ बासायनो हायो आरो बेबायदि सास्ति होनायनि हेंथायै दखानदारा न'खरनि मानसिफोरखौ पुलिसनो कमप्लेन हैनायाव तामिलनाडु पुलिसआ दा न'खरनि मानसिफोरनि हेंथायै केस फाइल खालामबाय आरो बैसो जानाय बोरायखौ फाहामथायनि थाखाय हस्पिटालसिम दोनहैनाय जाबाय। डिब्रुगढ़ जिल्लानि खोरांनि 1 नं हिलपटा गामिनि बबी माउट मुंनि सासे मानसिया औवानि साखा खबब्रै गारि बानायनानै वर्ल्ड रेकर्डआव सन्मान मोननो हादों। बबी माउट बिथांजों बानायजानाय बे साखा खबब्रै गारिया इन्जिननि माखासे बाहागो आरो साखानि अनगायै गासैबो औवाजोंनो बानायनाय आरो बे गारियाव गासै 6 जन जिरायनो हायो। बिथां बबी माउटआ बे गारिखौ बानायनो थाखाय 2005 निफ्रायनो नांथाबनानै दंमोन। बिनि सिगांबो बिथाङा साखा खबथामनि गारि बानायनानै आसाम बुक अफ रेकर्डआव सन्मान मोनखांबाय। आसाम राइफल्सआ मणिपुरनि इन्डिया-म्यानमार बर्डारनिफ्राय 6.5 करोड़नि ड्राग्सजों लोगोसे सासे म्यानमारनि मानसिखौ हमनो हादों। आसाम राइफल्सआ माखासे स्रोद खौरां मोननानै मणिपुरनि हाइलियनफाइ गामियाव अपारेशन खालामनायाव बे मानसिनिफ्राय 6.5 कौटिनि गड़ 1.3 लाख टेब्लेट्स एबा 1.3 लाख टेब्लेट्स हमनो हादों। साब इन्सपेक्टर आनजादनि पेपार लिक जानाय केसआव सीआईडीआ आसाम चीफ सेक्रेटारि कुमार सन्जित कृष्णनि असे फंबाय सिनियर पुलिस अफिसार कुमार सन्जित कृष्णनि न'आव रेड खालामनायजों लोगोसे सिनियर पुलिस अफिसार प्रशांत कुमार दत्तनि न'आवबो रेड खालामदों। सीआईडी टीमा सिनियर अफिसार कुमार सन्जित कृष्णनि गुवाहाटीनि कचारी बस्तियाव थानाय न' आरो करीमगन्जआव थानाय न'आव रेड खालामदोंमोन आरो सिनियर अफिसार प्रशांत कुमार दत्तनि गुवाहाटी मधुरा नगर एरियायाव थानाय न'आव रेड खालामदोंमोन। रेड खालामनायाव सीआईडी टीमा बिसोर सानैनि न'निफ्राय आसाम पुलिस साब इन्सपेक्टर आनजादजों सोमोन्दो थानाय गोबां डकुमेन्ट्स मोननो हादों। बेनि अनगायैबो साब इन्सपेक्टर आनजादजों सोमोन्दो गोनां सासे जयदेब बरुवानि गुवाहाटीनि न'निफ्राय गोबां लाख रां हमनो हादों। खौरांनि बादिब्ला जयदेब बरुवाया हमजानाय एक्स डीआईजी के दत्तनि असे सोमोन्दो गोनां आरो दिनैसिम बे केसआव सीआईडीआ सा 50 जननिबो बारा मानसिखौ एरेस्ट खालामबाय। तेलेंगाना आरो अन्ध्र प्रदेशआव दासान्दि गोबां अखा हाबाय थानायजों दैबाना जागासिनो दङ आरो बे दैबानाजों दासिम गासै 30 जनानो जिउ गोमाबाय। बिनि मादाव तेलेंगानानिफ्राय 20 आरो अन्ध्र प्रदेशनिफ्राय 10 जन। बे 30 जन थैनायफोरनि मादाव माखासेया दैबानाजों गोजावलांदों आरो माखासेया न' गुग्रुबनानै जिउ गोमादों। दैबाना जानाय जायगाफोराव दा पुलिसनि टीम आरो डीआरएफ टीमा दैजों लोमजानाय मानसिफोरखौ रैखा खालामनो थाखाय रेस्किउ अपारेशन खालामगासिनो दङ। जम्मू एन्ड काश्मीरनि शपियान डिस्ट्रिक्टनि चौकरा एरियायाव सिकिउरिटि फर्सआ मैया 2 उदखारिखौ गावथारनो हाबावबाय। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान खौरां लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। चाइनिज प्रेसिडेन्ट जी जिनपिंआ चाइनिज आर्मिफोरखौ जिखुनु समावनो इन्डियाजों जुद्ध नांनो थाखाय चाइनिज आर्मि ट्रुप्सफोरनो गोख्रों ट्रेनिं होनो थाखाय बिथोन होदों। खौरांनि बायदिब्ला प्रेसिडेन्ट जी जिनपिंआ बावैसो सिगां गुआंडं साउथार्न प्रभिन्सनि मोनसे मिलिटारि केम्पआव थांदोंमोन। बेयावनो प्रेसिडेन्ट जी जिनपिंआ चाइनिज आर्मिफोरखौ जेब्लाबो सांग्रां जानानै थानो बिथोन होदों आरो जेब्लाबो इन्डियाजों जुद्ध नांनो थाखाय थाग थियारि जानानै थानो थाखायबो बिथोन होदों। बेनि साननैसो सिगां चाइनिज मिनिस्ट्रि अफ फरेन एफेयार्सआ बुंथिनाय बायदिब्ला लादाख आरो अरुणाचल प्रदेशखौ इन्डियानि बाहागो होननानै माब्लाबाबो गनायनानै लानो हाया आरो लादाखखौ इन्डियायासो गनायथि गैयालासे दखल खालामनानै लादों होननानै बुंथिदों।
12 अक्ट'बराव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा राजमाता विजया राजे सिन्धियानि जोनोम सानखौ मान बावनो थाखाय 100 रुपिसनि कइन एबा 100 थाखानि गथा रां दिहुनखांनायनि उनाव आरोबाव फैगौ 16 अक्ट'बराव फुड एन्ड एग्रिकालचार अर्गानाइजेशन फावनि 75 एनिभार्सारि एबा फावखौ दाजेननाय सानखौ मान होनो थाखाय आरोबाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा 75 रुपिसनि कइन एबा 75 थाखानि गथा रां दिहुनबावसिगोन। सासे 10 बोसोर बैसोनि हिन्जावसा गथ'आ 1 घन्टानि सिगांनो 33 रोखोमनि आलदा आलदा जाग्रा आदार संनानै रेकर्डस खालामदों। केरेला एर्नाकुलमनि सासे इन्डियान एयारफर्सआव मावग्रा विं कमान्डार प्रजित बाबुनि 10 इयार्सनि फिसाजो सांवै प्रजितआ एशिया बुक अफ रेकर्डआव अनलाइन संनाय खावनायखौ देखायनानै गथ'साफोरनि मादाव 1 आवारनि मादाव बयनिख्रुइबो बांसिन आलदा आलदा रोखोमनि जाग्रा आदार संनानै रेकर्ड खालामनो हादों। सांवै प्रजितजों संजानाय मोन 33 आदारफोरनि मादाव इडली, माशरुम टिक्का, पनीर टिक्का, चिकेन र'स्ट आरो गोबां। गुवाहाटीनि 6 माइलाव सासे बैसो जानाय आइजोखौ एटेक खालामनानै नखरनि गासैबो सना रुफाखौ खावनानै लांजोबदों। सासे 20 बोसोर बैसोनि दिवांशी भुइया मुंनि हिन्जावा रावबो गैयैखौ खाबु लानानै अन्जना दत्तनि न'आव हाबफैनानै गावखौनो अन्जना दत्तनि फिसायनि आलासि जायो होननानै थगायनानै लाफैदोंमोन आरो हाबानि थाखाय लेंफैदों होननानैबो खोन्थानानै लादोंमोन। उनाव दिवांशी भुइयाया अन्जना दत्तजों मोजाङै रायज्लायफ्लानानै बिनि सना रुफानि सोमोन्दै सोङो आरो सनाफोरखौ नायनो बियो। अन्जना दत्तया बिनि बिदि सोंनायखौ मोजां मोनैयाव बिखौ न'निफ्राय थिनहरनो थाखाय दरजाखौ खेवनानै होनायावनो उननिफ्राय दिवांशी भुइयाया बेखौ हाथुराजों खर'आव खेबथामै बुनानै होयो आरो गासैबो सना रुफाखौ लुथिनानै लानानै थांजोबो। सिखाव दिवांशी भुइयाखौ अन्जना दत्तनि न'आवनो भारा थाग्राया न'निफ्राय ओंखारलांनाय समाव नुसनो आरो अन्जना दत्तखौ गोग्लैनानै थानाय नुनानै देहा फाहामथायनि थाखाय हस्पिटालसिम लानानै थाङो। खौरांनि बायदिब्ला अन्जना दत्तनि देहाया दा जोबोर गाज्रि थासारियाव दङ आरो बेफोर गासै जाथायनि सायाव पुलिसनो खौरांखौ हैनायाव दा पुलिसआ सिखाव दिवांशी भुइयाखौ नागिरगासिनो दङ। जोबनायाव दङ इन्डिया आरो आसामनि कर'नानि आपडेट। इन्डियायाव दासिम 73,01,804 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 1,01,272। हामनाया गासै 63,76,863। आसामाव दासिम 1,98,213 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 1,68,299। दासिम 29,307 नि देहायाव कर'ना एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 834। मैया सानसेयाव कर'नाजों गासै आसामाव 4 जन थैदों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।